मायाव थुलुंगापुरियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 68थि बड'फानि जि गोथार जोनोम सान दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दिनै फालिदों आरो बे सानखौ जों फरायसा सान हिसाबै गोलाव समनिफ्राय जों फालिबोदों। बे एखे सानखौनो आसाम सरकाराबो एबसुनि आरो बर' रायजो राजानि दाबिखौ मान होनानै थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लाय बोसोरबो स्टेट मोनसे अनारनि गेजेरजों फरायसा सान हिसाबै बिथांमोना स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फालिदों। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ आं फिन खेबसेबाव धन्यबाद होदों। फरायसा साननि गासै बर' आइ आफा रायजो राजा आसाम आरो भारतनि सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। जों बयबो मिथिगौ बर' हारिनि अबस्थाया मामोन आरो दिनै मा अबस्थायाव जों सफैखो। 1986-87 जि मायथाइयाव बड'फाया एबसुनि आफादगिरि हिसाबै बिबान लादोंमोन आरो बिनि सिगांनि सम आरो उननि सम जि मोनसे गोग्लैसोनाय नासयजानाय गादबजानाय बर' हारिनि थासारि, जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु मोस्लेर जालांनाय मोनसे थासारि, जोंनि सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि अबस्थाया मोजां नङा। जौगानायनि मुङाव लामा दालां स्कुल कलेज इउनिभारसिटि जोंनियाव गैया। बे मोनसे गोब्राब थासारियाव बड'फाया एबसुनि बिबान लानायनि उनाव बर' हारिखौ खौसे खालामनायनि मोन्थोरजों बुहुमनि बर'फोर खौसे जानांगौ, बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट, इउनिटि थ्रु स्ट्रागल, लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो, बर' हारिनि गेरेमसा हारि दानाय, मास्टार रेसनि स्ल'गान, बे गासै बिथिंखौ बिथा खालामनानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बिथाङा दाबि दैखाङो आरो दिनै बे आलादा रायजोनि दाबिनि गेजेरजोंनो BAC गोरोबथा, BTC गोरोबथा, BTR गोरोबथा दिनै जों मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे थासारि मोननो हाबाय आरो जोङो जि मोनसे राजनितिक गणतान्त्रिक आरो संबिधानिक अधिकारनि थाखाय आवाज दैखांदोंमोन, दिनै 1000, 2000 नङा 5000निबो बारा मुंख्लं जानो गोनां जाबाय। जाय सुबुंफोरा बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय आरोबाव अबदान होनो हाबावगौमोन, नाथाय बे सोमावसारनाया सान्तिपुर्ण गणतान्त्रिकब्लाबो गोबां माखासे थासारियाव बे जि सहिद जानो गोनां, मुंख्लं जानो गोनां जानाय थासारिया फैबाय। जायखिजाया बड'फानि जि मोनसे आदर्श, बे महान आदर्शखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोथाङै लाखिनायनि थाखाय, इयुन जोलैनो होलांनायनि थाखाय बुहुमाव थांना थानाय साफ्रोमबो बर' सुबुङा बड'फाखौ जेब्लाबो गोसो गोरबो सानस्रि मेलेमाव गोसोखांबाय थानो हायो, बेनि थाखाय हाबा मावलांनो दिनै फिन खेबसेबाव एबसुनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा जोङो समायखिरा लाफिनबाय आरो जोङो गोथार गोसोजों गोब्राबै जों हाबा मावलांगोन। बड'फानि जि मोनसे थांखिमोन आलादा रायजो, बेखौ बिथा खालामनानै दिनै BTR मोनसे ओनसोल, फिसा ओनसोलनिफ्राय गिदिर आरो गुवार ओनसोल जोङो बेयाव मोननो हाबाय आरो नीलाचल जि दाबि दङमोन, बे नीलाचल दाबिनि ओनसोलखौ लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं डिमा हासावनि बर'फोरनि हाजोआरि मोनथाय ST हिलनि जि दाबि, बिनि सुस्रांनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो आरो बेखायनो जों सानो जे बड'फानि जि सिमां मोनसे लेभेलाव दिनै जोङो मोनफैबाय, आरोबाव आद्रा सिमांखौ जोङो फुल फ्लेजेडलि जोबथा थांखिसिम सहैनायनि थाखाय जों मावलांनांगोन। जि मोनसे थांखिनि गेजेरजों आसाम सरकारा बड'फाखौ मर्यादा होदों, फरायसा सान खुंदों आरो बे एखे स्पिरिटखौ जोङो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया आरो दिनैनि बे जोनोम सान खुंनायनि गेजेरजों आसाम बासिनि जानानै भारत सरकारखौ दाबि दैखांदों। भारत सरकारखौ जोङो आपिल खालामदों जे भारत हादरनि दानायनि थाखाय भारत हादरनि सिङावनो मोनसे आलादा रायजो मोननांगौनि दाबिजों गणतान्त्रिक आरो अहिंसा आरो सान्तिपुर्ण मोनसे मोन्थोरजों बड'फाया जि बर' हारि दानायनि थाखाय भारतनि सिङावनो बर' हारिखौ गेरेमसा हारि जौगानायनि थाखाय जि मोनसे हाबा मावदोंमोन, गोग्लैसोनाय नासयजानाय सुबुंफोरनि थाखाय, हारिनि थाखाय जे हाबा मावदोंमोन,
आरो नासयजानाय गोग्लैसोनाय हारिनि थाखाय जि मोनसे थुलुंगानि नेरसोन हिसाबै दिनै बड'फाया आदर्शनि बेक्ति जानानै थाबाय आरो बेखायनो भारत राष्ट्र निर्माण बर' हारि दानाय बर' हारि गेरेमसा हारि दानाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै भारत सरकारा बड'फानो फैबाय थानाय समाव भारत रत्ननि मर्यादा होनांगौ भारत रत्ननि मान होनांगौ जेरैबायदि काश्मीरनिफ्राय कन्याकुमारी गुजरातनिफ्राय नोङो माने अरुणाचलसिम गोबां व्यक्तित्व राष्ट्र निर्माणाव जड़ित थानाय मानसिफोरनो जेरैबायदि भारत रत्न होदों बड'फायाबो भारतनि हारि हारिसाफोरनि गोग्लैसोनायनि थाखाय आवाज दैखांदोंमोन आरो भारत राष्ट्र निर्माणनि थाखायनो बिथाङाबो हाबा मावदोंमोन बेखायनो भारत रत्न बे दाबिखौ दिनै जों दैखांबाय उननि समाव जोङो बिनि थाखाय हाबा मावगोन गोजोन्थों बे हाबाफारियाव दिनै जोंहा मुम्बाइनिफ्राय बड'फाजों बै समाव जार्नालिस्ट हिसाबै खामानि मावनाय मानगोनां सिनियर आरो भेटेरान जार्नालिस्ट रुपा सोनाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव दङ गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन आरो गोबां आलासि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि गुबुन गुबुन आलासिफ्रा दिनै बेयाव बाहागो लागोन आरो सारा आसामावनो दिनै फरायसा सानखौ गाजा गोमजायै फालिदों गोजोन्थों